खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फरायसाफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां जायफोर फरायसुला फरायसुलिफोरा मेट्रिक आनजाद होगोन बैफोर फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फरायसाफोरा जाहाथे मेट्रिक आनजादखौ मोजाङै लिरनो हायो आरो मोजां फिथाइ जाहाथे खालामनो हायो बेनि थाखाय आसाम सरकारा फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ मदद होनो थाखाय थांखि लादों गरिबनिफ्राय गरिबसिन नखरनि फरायसाफोराबो जाहाथे टिउसन लानानै मेट्रिक आनजादखौ मोजाङै लिरनो हायो बेनि थाखाय गासै फरायसुला आरो फरायसुलिफोरनो दानसेयाव 300 राङै होनो थाखाय फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय फरायसुला फरायसुलिफोरा देग्लाय मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोन फरायसाफोरनो 6 दानसिम दानसेयाव 300 राङै अदेबानि गासै 1800 रां होनो थाखाय फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे टिउसन लानो हायो आरो मेट्रिक आनजादखौ जाहाथे मोजाङैनो होनानै मोजां फिथाइ खालामनो हायो बेनि थाखाय बे थांखिखौ लादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ब्रिटिशनि बारग' इएम रबीन्द्र बाला बिसासखौ तामुलपुर पुलिस बिफाना हमदों रबीन्द्र बाला बिसासा खारखोमानानै दंमोन नाथाय मबाइल ट्रेक खालामनानै हरनि समावनो बारग' इएम रबीन्द्र बाला बिसासखौ तामुलपुर पुलिसा हमदों आरो बिथांखौ बिजिरसालियावबो दैथायहरबाय फोरमायथिनो गोनांदि तामुलपुर जिल्लानि खावलियाव खुंजानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बारग' इएम रबीन्द्र बाला बिसासा सासे एनएलएफबिनि बारग' सोद्रोमाजों दादागिरि खालामनानै गावनि पिस्तलजों गावथारनो हुमखि होदोंमोन अदेबानि जिउ फोजोबनो हुमखि होदोंमोन बे जाथायनि हेंथायैनो बारग' एनएलएफबिनि मावथिया पुलिस थानायाव गसर होदोंमन जिउ फोजोबनो हुमखि होनायनि अनगायैबो बारग' एनएलएफबिनि सोद्रोमा लालचन्द मण्डलनि गारिखौबो बुफाय बुसि खालामनायनिबो अजद सिखारदों बारग' इएम रबीन्द्र बाला बिसासनि हेंथायै बेफोरखौ लानानै थांनाय 30 मार्चआवनो कुमरिकाटा पुलिस थानायाव एनएलएफबिनि सोद्रोमाया एफआइआर होदोंमोन बेनि उनावनो खारखोमानानै थानाय हालतनिफ्राय बारग' इएम रबीन्द्र बाला बिसासखौ तामुलपुर पुलिसा एरेस्ट खालामदों नोंथाङाबो डेटिं एपनि गेजेरजों सोरजोंबा सावराय नामा डेटिं एपनि गेजेरजों जुदि सोरजोंबा सावरायोब्ला अब्ला नोंथाङाबो सांग्रां जा मानोना डेटिं एपनि गेजेरजों सासे नङा सानै नङा गासै 11 आइजोफोरखौ थगायनायनि दायाव हमजादों दिपज्योति बराया आसाम पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों दिपज्योति बराया फोरमायथिनाय बायदिब्ला लाहवालनि दिपज्योति बराया डेटिं एप जेरै एइल टिन्डार ट्रुलि मेटलि बेफोर एपनि गेजेरजों रांखान्थि गोनां अदेबानि धोनि आइजोफोरखौ लब दिन्थियोमोन बेनि उनाव मोजां मोनफ्लानायनि फाव खालामनानै जुलि खालामनो रादाय होयोमोन आइजोआ जेब्ला बेफोरनि सायाव आबुङै फोथायो अब्ला माबा मोनसे खैफोद जानाय दिन्थिफ्लानानै आइजोनिफ्राय रां बियोमोन थिग बेबायदिनो सासे नङा सानै नङा गासै 10निफ्राय 50 लाख रां बख'नानै जादों दिपज्योति बराया जेब्ला 11 आइजोखौ थगायदों बेयावसो खैफोदाव गोग्लैदों दिपज्योति बराया थगायजानाय आइजोआ भाङाघर पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनावसो गुवाहाटीनि गीता नगरनिफ्राय पुलिसा एरेस्ट खालामदों दिपज्योति बराखौ पुलिसा फोरमायथिदों दि दिपज्योति बराया गावखौ ओएनजीसीआव साख्रि मावनाय होननानै फुलायोमोन आरो गावबो डिभर्स जाखानाय होननानै डिभर्स जानाय आइजोफोरखौ लब दिन्थिनानै मोजां मोननायनि जेयाव फोनाङोमोन गावदि डिभर्स जानाय बेखौ गावबुरानिफ्राय बानायनाय नकल लेखा बिलाइफोरखौबो आइजोफोरनो दिन्थिनानै आइजोफोरखौ फोथायहोयोमोन नाथाय दुथाङा दा पुलिसनि जेयाव नांबाय सानसे सिगांसो हादराव गेदेर रेलगारि जाब्रबथाय जानायनि उनाव फिन आरोबाव हादराव गेदेर रेलगारि जाब्रबथाय गंनै रेलगारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायदों जेराव गंनै रेलगारिनि सालायग्रायाबो गोथाङैनो खामथार जानो गोनां जादों आरो सासे सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों झारखन्डनि साहेबगन्ज जिल्लायाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 3:30 खैला लानानै फैनाय गंसे रेलगारिया दिदोमै थानाय माल गारिखौ गोख्रोङै सौख्रांफैदों जायजों गंनैबो रेलगारिनि मोखाङा थेर बेथेर जादों आरो रेलगारिनि सालायग्रायाबो गोथाङैनो खामथार जानो गोनां जादों खैला लानानै फैनाय रेलगारियाव अरा नांग्रोदों आरो खैला थानायनि थाखायनो बांसिन अर नांदों जायजों बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों बे जाब्रबथायजों गंनै रेलगारिनि सालायग्राफ्रा जिउ खोमानांनायनि अनगायैबो रेलवे स्टाफफोरजों लोगोसे माखासे सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादों होननानै खौराङाव मोननाय जादों
बाजपेयी भवनाव एलायन्स दोलोनि जथुमा जेराव बीजेपी आरो एजीपी दोलोखौ नुनो मोननाय जादों आरो एलायन्सआव थासेयावबो यूपीपीएल दोलोखौ नुनो मोननाय जायाखै। बीजेपी आरो यूपीपीएल नि गेजेराव सोमोन्दोआ गोजान जालांबाय नामा बेखौ लानानै सावरायदों गोबाङानो। फोरमायथिनो गोनांदि बाजपेयी भवनाव जानाय जथुमायाव बीजेपीनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै दिलीप सैकिया आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ नुनो मोननाय जादों, जेराव एलायन्स दोलो एजीपीनिफ्राय अतुल बरा, केशव महन्त आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बीजेपी, एजीपी आरो यूपीपीएलआ आसाम सरकाराव जयै एलायन्स थासेयावबो यूपीपीएल दोलोनि सासेखौबो नुनो मोननाय जायाखै। प्रमद बर'निफ्राय लानानै आसाम केबिनेटनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मखौबो नुनो मोननाय जायाखै। बेखौ लानानै बीजेपी आरो यूपीपीएलनि सोमोन्दोनि सायाव गोबां सोंथि बेरखांदों। बेखौ लानानै प्रमद बर'नावबो सोंथि खालामदोंमोन। बेनि फिननायखौ प्रमद बर' बिथाङाबो होदों। बिथाङा फोरमायथिदों दि एजीपी आरो बीजेपीआ पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जयै सावरायदों। फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थिनि थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एप्रिल दाननि गेजेरावनो सावरायनो आसा होदों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि राजखान्थिनि इयुनखौ लानानै आंनाव गिनाय गैया। नाथाय बे 4 बोसोराव गोजोन लाबोनाय आरो गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव बिदा फंबायनि सोमोन्दो लाबोनायखौ सोरबा गोजोन गैयै सुबुङा फैनानै गोजोनखौ सिफायफैगोन नामा बेखौसो गियो होननानै बुंथियो प्रमद बर'आ। आं सुथुरखौ बराया, लोगोखौ बांसिन बरायो आरो हारसिं खामानि मावनो मोजां मोना, जयै खामानि मावनो मोजां मोनो होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। बम बानायग्रा फेक्टरियाव अर नांनानै बेफ्रुनायजों सा-19 नि जिउ खहा। फेक्टरियाव अर नांनायजों लोगोसे फेक्टरिनि खाथि खाला थानाय न'आवबो अर नांहैदों आरो अर जोंब्लावनायनि जाहोनाव न'नि उखुमफोरा सुबुंनि सायाव गोग्लैसिनदों, जायजों सा-19 जिउ खोमानो गोनां जादों आरो साबाया जोखोम जानो गोनां जादों। गुजरातआव जादों बे गिख्रंथाव जाथाया। गुजरातनि दिशायाव थानाय दीपक ट्रेडार्सनि फायार क्रेकार फेक्टरियाव बे जाब्रबथाया जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो एसडीआरएफ आरो पुलिस प्रशासना फैनानै रैखाथि खालामनायनि हाबाखौ मावफैदों। बयलार बेफ्रुनायनि थाखायनो फेक्टरियाव गिबियाव अर नांजेनदों होननानै नायबिजिरनायाव मोनदों। जिउ खोमानांनाय सा-19 मध्य प्रदेशनि थागिबिफोरमोन। लेबारफोरजों लोगोसे बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफ्राबो बे जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। सीएम भूपेन्द्र पटेल बिथाङा बे जाथायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे थैनाय सुबुंनि नखरनो 4 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानांनायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। लोगोसेनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखायबो बिथोन होदों। गुजरातनि अनगायै सोनाब बंगआवबो फायार क्रेकार बानायग्रा फेक्टरिनि खाथियाव अर नांनायजों गंसे नखरनिनो 7-8 सोद्रोमाफोरा जिउ खोमानो गोनां जादों। सोनाब बंगनि साउथ 24 फारगानास जिल्लानि सिङाव थानाय फाटार प्रतिमायाव जादों बे जाथाया। फायार क्रेकार बानायग्रा फेक्टरिनि खाथियाव थानाय न'आवनो गिख्रंथाव अर खामनायजों बे जाब्रबथाया जानो मोनदों। नखरसेनिनो 7-8 जिउ खोमानो गोनां जादों। बेनि मादाव 4 उन्दै गथ'साफोरमोन आरो 2 आइजो। न'आवबो फायार क्रेकार दोननायनि थाखाय अरा बांसिनै नांदों होननानै गिबि नायबिजिरनायाव मोननाय जादों। आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय आसाम सोरखारनि थांखि। सोरखारनिफ्राय होनाय मिनिमाम सापर्ट प्राइसखौ बांहोनो थांखि लादों आसाम सोरखारा। 1 कुइन्टेल माइआव सिगां 2,300 रां होनाय जायोमोन, दा 2,550 रां होनो थाखाय थांखि लादों आसाम सोरखारा। थिग बेबायदिनो 1 कुइन्टेल बेसराव 6,450 रां होनो थाखाय थांखि लादों आरो मोनफ्रोमबो बोसोरावनो 100निफ्राय 150 रांसिम माइनि बेसेनखौ बांहोनाय जागोन होननानै फोरमायथिदों। एग्रिकालचार बिफाननि मन्त्रि अतुल बरा बिथाङा बेखौनो फोरमायथिबावदों दि सिगांनि समफ्राव अदेबानि 2016 नि सिगाङाव 1 कुइन्टेल माइआव 600 रांल' होनाय जायोमोन, जायनि थाखाय मिनिमाम सापर्ट प्राइस मोनैनि जाहोनाव आबादारिफोरा आबाद मावनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन। नाथाय दा आबादारिफोरा जाहाथे ओरैनो थाया आरो आबाद फोथारखौ जाहाथे ओरैनो दोना, बेनि थाखायबो खावलायो मन्त्रि बिथाङा। नाथाय आसाम सोरखारा आबादारिफोरखौ मदद होनो थाखाय जि थांखिफोर लाबोदों बे थांखियाव जाफुंसार जानो हादोंना? जेरावनाखि थांनाय 2021-22 आव आसाम सोरखारा 6,99,000 मेट्रिक टन माइ बायनायनि थांखि दंमोन आबादारिफोरनिफ्राय, नाथाय आसाम सोरखारा 4,33,000 मेट्रिक टनल' बायदों। थिग बेबायदिनो 2022-23 आव 9,53,000 मेट्रिक टन बायनायनि खोथा दंमोन, जेरावनाखि 5,92,000 मेट्रिक टनल' बायनाय जादों। 2023-24 आव 6,31,000 मेट्रिक टन बायनायनि खोथा दंमोन, नाथाय आसाम सोरखारा 3,08,000 मेट्रिक टनल' बायदों।
2024-25 5,61,000 मेट्रिक टन बायनायनि खोथा दंमोन नाथाय आसाम सरकारा 3,41,000 मेट्रिक टनल' आबादखौ बायदों। दिनै राभा हासं अट'नमास काउन्सिलाव भट होनाय जागोन। बेनिखायनो राभा हासं अट'नमास काउन्सिलनि सिङाव गोग्लैनाय गासैबो सोरखारि नङै फसंथानफोर, फरायसालि, बेंक, टि गार्डेन बायदिफ्रा बन्द थागोन। दिनै भट होनाय जागोन आरो 4 एप्रिलाव काउन्टिं अदेबानि भट साननाय जागोन। राभा हासं अट'नमास काउन्सिलाव गासै मोन 40 मासि दङ, जेराव 4,45,586 भटारफोर दङ। बेनि मादाव 2,16,181 हौवा भटार आरो 2,29,394 आइजो भटार आरो 11 थार्ड जेन्डार। गासै 630 पलिं स्टेशनाव दिनै भट होनाय जागोन। गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कक्राझारनि बालागाव सेन्ट एन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। हायर सेकेन्डारि थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया जागासिनो दङ। कक्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट एन्स कलेजनि हायर सेकेन्डारि थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमनि थाखाय इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया जागासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायबो जागासिनो दङ। FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, इडुकेशन, इकनमिक्स, हिस्ट्री आरो सशियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनि खाबुबो होनाय जायो। हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनिबो सुबिदा दं, जेराव नोंथांमोननो साबसिन सुबिदा होनाय जायो। जायफोर फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं, नोंथांमोनहा कक्राझार बालागावआव थानाय सेन्ट एन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003786924 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।